right? আৰু ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা উপস্থিত হ'ব পৰা সন্মানীয় আমাৰ কচুতৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ সাধাৰণ সম্পাদক বিল্লাপ কুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ উপস্থিত আছে চেণ্ট্ৰেল ইউথ কমিটিৰ বিহেভৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট সন্মানীয় প্ৰহ্লাদ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আৰু ইয়াৰ লগত আছে আমাৰ আৰু লগতে আছে আমাৰ চেণ্ট্ৰেল ষ্টাৰিং কমিটিৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট অৰ্গেনাইজিং ছেক্ৰেটাৰী প্ৰসেনজিৎ কোচ ডাঙৰীয়া আৰু ইয়াৰ লগতে উপস্থিত আছে আমাৰ গোসাইগাঁও ডিষ্ট্ৰিক্টৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট ৰঘুৰাম ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আৰু ইয়াৰ লগত আছে আমাৰ প্ৰাক্তন ছেক্ৰেটাৰী তথা বৰ্তমানৰ CWC মেম্বাৰ আমাৰ কচুগাঁও ব্লকৰে কৰ্মকৰ্তা নেতৃবৃন্দ সদস্যসকল আজি এই 18তম লোকসভা ইলেকশ্যন ষ্টাৰিং কমিটি অৱৰোধ কৰাৰ কাৰণে মই আমাৰ কচুগাঁও ব্লকৰে কনভেনৰ নৰসিংহ গয়াৰীক মই চেয়াৰমেনৰ অনুৰোধ Ulumbar hiyuba slogan depan. Ulumbar BPF Harman Aleri Zindabad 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 Kambhabar Gari Zindabad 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 Good BPF long live Harman Aleri Zindabad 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 Kambhabar Gari Zindabad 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 বাকি শক্তি যি আছিল জাৰাগুৰি যিটো আমাৰ অৰ্গেনিক ফাৰ্ম কৰিব লগা আছিল নাই কোনো ৰাস্তা ঘাট কোনো নতুন দলং ইয়াত এটাও আমি ইহঁতৰ চৰকাৰৰ দ্বাৰা কৰাটো আমি দেখিবলৈ পোৱা নাই সেইকাৰণে কি যে কৰিছে ক'ত নজেউতে আমি ইহঁতে দেখা নাই কিবা নাই বুলি কয় এইবিলাক আমি ক'ব লাগিব ৰাইজক আমি ভালকৈ বুজাই দিব লাগিব আৰু এইটো আপোনালোকক কেম্পিঙৰ যিটো ভাল হয় কথাটো যাতে মনত ৰাখিব পৰা যায় আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰে দেৱে বা আমাৰ BPF দলে ৰাইজক আমি চৰকাৰ আহিলে কি আমি বনাম ইয়াৰ প্ৰতিশ্ৰুতি ইয়াৰ সংকল্প লৈ আজি আমি আনুষ্ঠানিকভাৱে দলীয় ইস্তাহাৰ ইলেকশ্যন মেনিফেষ্টো আমাৰ ৰাজনীতিক দলৰ আমাৰ যিটো ইস্তাহাৰ আজি আনুষ্ঠানিকভাৱে 1টা বজাত হোৱা মই তাতে যাম আমাৰ গোসাই নিচিনা
গোসাই নিচিনাত আনুষ্ঠানিকভাৱে আজি ইলেকশ্যন মেনিফেষ্টোটো উদ্বোধন কৰা হ'ব আৰু এই কিতাপতে আপোনালোকৰ চব লিখা থাকিব আমাৰ BPF-ক কিয় ভোট দিব লাগে ভোট দি আমাৰ চৰকাৰখনে আমি কি কি কৰিম হয়নে নহয় কি উন্নয়ন কৰিব আদিবাসীসকলৰ কাৰণে কি উন্নয়ন কৰিব মুছলিমসকলৰ কাৰণে কি উন্নয়ন কৰিব ইহঁতে যে চেল আছে বিভিন্ন চেল আছে না নাই সেই চেলবিলাকৰ দাবীৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আমাৰ মহিলাৰী দেৱে ইহঁতৰ জনগোষ্ঠীয় যিবিলাক মাইনৰিটি মুছলিম হিন্দীভাষী ৰাভা জনগোষ্ঠী ইহঁতৰ কাৰণে কি কি অনুষ্ঠান বিৰতিৰ প্ৰতিশ্ৰুতি ইহঁতৰ লগত সংগঠনবিলাকৰ লগত আলোচনা যদি কৰা হয় আজিৰ এই ইস্তাহাৰত এইবিলাক সন্নিৱিষ্ট হ'ব আৰু এইবিলাকে চাই আপোনালোকে কেম্পিঙত কৰিব পাৰিব এই যে আমাৰ চৰকাৰ ইহঁতৰ বোলে যিটো হৈছে অৰুণোদয় বাদ দিয়ক আৰু এই চৰকাৰে এইটো সাৱধান কৰিব খুজিছোঁ মই আমাৰ বিশেষ কৰি আমাৰ দলীয় কৰ্মীসকলক এতিয়া ইহঁতে ভয় দেখুৱাই আছে সেরা যেমনে সাই কোকাতে হালা দানি সরকারে দা সিগি গাছলে দঙ্গাই যেত ওদালগুড়িয়াও ক্যান্ডিডেট হিমসেলফ কি সইকিয়া আছে দিল্লি সইকিয়া ওদালগুড়ি মঙ্গলদৈ এইটো দিল্লী সইকিয়া আপোনালোকে কিবা ইউটিউববিলাকক চাওক এজন কেন্ডিডেটে অগণতান্ত্ৰিকভাৱে ৰাইজক ভোটাৰ ৰাইজক ভয় দেখুৱাব নোৱাৰে ই ভোটৰ ৰাইজক ভালকৈ ভোট আদায়হে কৰিব লাগে ৰাইজক এই যিটো মিটিঙতো মানুহ নাই কিছুমান মানুহ খালি চেয়াৰহে আছে মানুহ নোহোৱাৰ কাৰণে কাৰোবাক গালি দিছে আৰু আমাৰ দল হাগ্ৰামাৰ দল গৈছে তাৰ মানুহ গেদাৰিং হৈছে হাগ্ৰামাখনে মাতি আনিছে BPF দলখনে মাতি আনি ইয়াত মিটিং কৰিছে কোন আলি কোন শেখ ওয়া ইয়াত থানা আছে না নাই ওচিটো কোন হয় ওচি বাবু 6 ঘণ্টাৰ ভিতৰত এৰেষ্ট কৰিব লাগে SP কোন ওনা কোন শেখ কোন আলি কোনে আমন্ত্ৰণ কৰি আনিছে কেম্পিঙৰ কাৰণে কোন BPF কোন কংগ্ৰেছ ওলাইয়া SP সাহেব আপনি 6 ঘণ্টাৰ ভিতৰত আপোনাক এৰেষ্ট কৰিব লাগে কেনেকৈ এটা নিৰ্দেশ কেম্পিঙত ক'ব পাৰে নেকি এজন কেবিনেট কেনেকুৱা এটা জবৰদস্তি বেআইনী এটা অগণতান্ত্ৰিক ভাৱে এতিয়া নিৰ্বাচন জিকাবৰ কাৰণে ভয় দেখুৱাই আছে আমাৰো ইয়াত হ'ব কাৰণ আমি জানো বিগত বাই ইলেকশ্যনতো কেনেকৈ কৰিছে কাৰণ ইফালে কেম্পিংটো শেষ হ'ব গোটেই ৰতি মহাৰতি এইবিলাক এতিয়া 7 তাৰিখত ইফালে ওলাই আহিব কোকৰাঝাৰত 2জনমান মণি মিশ্ৰ থাকিব আমাৰ কিজান কুচুগা পৰে আইটো 2জনমান থাকিব পাৰে মৰনে এফালে 2-3জন মন্ত্ৰী থাকিব পাৰে আৰু মন্ত্ৰীবিলাকৰ লগত টকাৰ বেগত মানি বেগত বা ফুচকেটত থকা থাকিব পাৰে তাৰ বিলাই এই গাঁওবুঢ়া সকল এই যে টকালা কিমান ভোট লাগে আপোনাৰ ইমানটা ভোট আদায় কৰিব লাগিব নহ'লে আপোনাৰ গাঁওবুঢ়াটো কাটি দি গাঁওবুঢ়া ভোট নাপাব এনেকৈ এটা ভয় দেখুওৱা কিছুমান ইহঁতে ভয় দেখুৱাইহে কেম্পিং কৰি আছে তাৰ কাৰণে আমাৰ ৰাইজক ভয় নাখায় সঠিকভাৱে পৰিচালনা আমাৰ যিটো ভোট আদায় কৰাৰ যিটো ব্যৱস্থা ভয় নোখোৱাকৈ ইহঁতক ভয় পাতো আমি কিবা কৰিব নালাগে ভয় নোহোৱাকৈ যিটো কিবা কৰে এনেকৈ নিৰ্ভয়ে আমি আমাৰ কামটো কৰি যাবলৈ আমাৰ দলীয় কৰ্মী ইয়াৰ স্থায়ী কমিটিৰ কিমান সদস্য আছে সিহঁতক মই জিলা কমিটিৰ তৰফৰ পৰা বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাই মোৰ চমু বক্তব্য সামৰিছোঁ আৰু ইয়াৰ পৰা মই আমাৰ গোসাঁই নিচিনা মই এতিয়াই যাব লাগে মই বিদায় দিছোঁ ধন্যবাদ रिजार्ट भोटका बिसनि 1 लाख होमबा 2 लाख 3 लाख थांबाय आरो जोंहाय मेरला पार्टी दं नङा सिलिन्डार दं माबा माबि पार्टीफोर दङ बयबो 10 बिसादाव फैजोबगोन दा होमबा जोंहा दिनैनि तारिखआव जोङो अफखौ नखा नखि 6.5 लाख भट मोननाय दङ होननानै हिसाब खालामनो हायो आरो এই पाइलेफा जायोबा नैबे 50,000 हयथ' 25,000 गुगानो हागोन माबागोन थेवबो 6 लाखनि बारा भट मोननानै जों देरहागोन बे रोखा जानानै दं आरो रोखा अंक बियो रोखा अंक आरो दिनैनि तारिखआव जों नुदों 5 लाख भट मोनबानो देरहायो 5 लाख भट मोनबानो देरहायो खिन्थु जों 6.5 लाख भट मोननानै दङ दा थांनाय बाराव हिरा सरनिया 18 लाख भटआव 38% बेवहाय 4,84,000 भट मोनदोंमोन बियो 38
ओमफ्राय जोंना 32% जोंना जाहैबाय 4,14,000 46,000 जोंना 30,000 डिफारेन्स जादों आरो माने दा भटआबो खम जाबाय आरो जोंना गोदान भट ओरै परबतजरा ओरैहाय बावखुंग्रिनि भटआ फैजोबबाय नङा होमबा आरो ओजोंहाय बैनि काजलगावनि भटआ आगोलाव बङाइगावसो हैयोमोन माबायाव बरपेटा बङाइगाव बरपेटा आरो दा जोंनाव फैजोबबाय दा बिदिखौ हिसाब खालामोबा दिनैनि तारिखआव खुनु जोंखौ फेजेननो हानायनि मुंखौ आं गैखाला आरोखि आरो दिनै नोंथांमोना हरै रिपर्टआ होगासिनो दं मैया बहाबा उकिलखौ फैनांला आदाया आगोलाव जाबाय जोंखौ बिदाय होदो जोंखौ माने दा लुबैसै जे नोङो जोंनो जा खोथा होदोंमोन मावनो हायाखिसै बिनि थाखाय जों नोंखौ खमाबो होबाय जोंनिफ्राय बिदाय लादो होनना नुबाय नङा होमबा उन्दु गामिना बहा होनदोंलाय थेखा बाजार बहा बिदिनो जेरावबो जाजोब्बाय थांनो हाखाला प्रमद बर'आ गावनि गामियाव मिटिं खालामनो हाला दाख्लै बे गामिनिनानो गावनि असे गावनि जोनोम जानाय जायगानानो हाजार सेंग्राफ्रा जयेन जाजोबदों दा बिसोरो एबसुआबो हाबनो हाला इउपिपिएलआव मिटिं खालामनो हाला दा मा खालामदों एनजिअफोर सोनो नागिरबाय थादोंनो एनजिअफोरखौ बे माबानि फर्म लाबाय थादोंनो साख्रि बाख्रिनि माबानि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि नै माबानि एम्फौ फिसिनायनि फर्मनो नै दाउला फिसिनायनि फर्म नै दाउ बयलारनि फार्मनि फर्म एग्रिकालचार प्रडिउसार कम्पानिना मा मोनसे दंनो दा बेखौ ओरै सानजा हगारबाय जाहैदों दा जोंनावबो निस्सय फैनो हागौ एनजिअ बानायगासिनो दं गावसोर डाइरेक्ट हाबनो हाला नालाय ओरै आरो बिटिआर सुक्तिनि माबाफ्राबो दफाफ्राबो रिजेक्ट खालामजाजोब्बाय मावनो हाला स्पर्ट्स इउनिभार्सिटिबो जाला इउएन ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटिबो जाला कच फेक्टरिबो जाला एनआइटिबो जाला नेरिमबो जाला नोंथांमोननि गसाइगावनि अर्गानिक इउनिभार्सिटिना मामोनलाय हासार बानायग्रा बेबो जालानो फ्लाइअभार बानायनांगौ होनदों बे बबेबा श्रीरामपुराव ओरैहाय फुखिराग्रामाव ओजों टंलायाव ओजोंहाय बहाबा एखे फ्लाइअभार बानायला जोबनांगौमोन दा रेलवे डिपार्टमेन्टआबो रिजेक्ट खालामजोब्बाय दा ओंखायनो दिनैहाय माने भट बिनो हाला आरो मालाय एखे गोथां गोब्राम थांनोनो हाला दा ओंखायनो बैसागु जानानै बैसागु जायै टाइम पास खालामगासिनो दङ बैसागु जाग्राफोरखौ आदा एसे नायदो एसे बुंना होदो दा बे बैसागुनिसो प्रग्राम जाबाय थादों नङा होमबा बे बैसागुजोंनो लांनो नागिरदों आरो मालाय बिसोर दा ओंखायनो जोङो सिन्था खालामनांगौ गैया बबेबा गामियावथ' आराम्भसो जागोन मैया जोंनि क'क्राझाराव बे कालुगाव सुबाइजार शिबसारनि समस्ति बेवहाय गावस्रा मिथिं लेंबाबो मानसिया जाजायानो आरो बिसिनि मिथिङाव जेव मानसि ओंखारबाय सियारमेनानो जौ फेरलाना दोखो जौ फेरायनो बुख्रुब बाहैजोब्बाय सियारा बे लासिंसिं जायाखै होनबा गावस्रि गाज्रि आखुखौ दिन्थिजेनाखै असायब आखलखौ नङा होमबा बे जाबाय गणतान्त्रिक सासे सियारमेना बे समायो सरकारनि मानसिया सोरबा सेंग्राफोर बुफायलाहैदों होनबा एसे मानिजागौमोन सासे सियारमेना जौ फेनानैल' बुख्रुबलाहैनाय माने माबेलाय दा बिसोर फ्रास्ट्रेसन जाबाय मिथिङाव मानसि ओंखारजाला ओंखायनो बे मिथिङाव खालि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बोयै लांनाय दाख्लै हाजिरा जाहैग्राफ्रा दालाय मबाइलाव नुवाखै मोखां फांथे थानाया बेनो जाजोबदों आरो मालाय 500 थाखा 200 थाखा हाजिरा होननानै लेंलांनायखाय दाना मिथिङावल' नुजानानै जाय फाराफारि खारनाय ओरै थांबा दा बयबो नुजोबगोन थाबायनायाव ओजों जोंबो पार्टि अफिसाव थाबाय थाखायो फट' खेबना लाखियोबोना ओरैनो दा नुजानो गिनानै जे फैसाया मोनदों जाय फाराफारि गारिया लादों खारदों थाबायग्राया 1000 गैया 1000 गैया लासिंसिं दा दाख्लै रिपर्टारफ्रा जोंनो खोन्था हरबाय आरो मालाय रिपर्टारफ्रा खोन्थाबा आयु नोंसिनि रेलिखौ नुनानैथ' गिबाय आं मानो गिनांगौ बिसिना 50,000 मानसि जादों दाख्लै मिथिङाव जोंनाथ' 7,000ल' मानसि लेंदों जों बेवहाय 20,000 मानसि फैबाय बोरै जाखो दाना जाबाय एखेबारे जोंनि रेलिखौ नुनानै खुनु दखानदार सिङाव थानो हायाखै जाहैबाय दखानदारफ्रा लामा ओंखारबोनानै लंगि बाहरजोब्बाय दखना दखानदारफोर साहा दखानदारफोर लहा लस्कर दखानदारफोर बायदिसिना फानग्रा गय फाथै फानग्रा गासिबो जै जाजोब्बाय बिपिएफजों बेखौ नुनानै माथा गरम जाबाय जाहैबाय दाना दा बेफोरनो फोरमान आरो मालाय जेसेबां दखानदार दं जेसेबां साख्रि आवला दं जेसेबां गथ' गथाय खांदों दा गावनि फिसाफोरखौ लानानै जायफोर सिमां नुदों आंनि फिसाया डाक्टार जानांगौ इन्जिनियार जानांगौ साख्रि मोननांगौ मोनाबाबो कन्ट्राक्ट मावनांगौ बेफार बानिज्य खालामनानै जानांगौ बेबादि बयहाबो बिफाफ्रा सिमां थाया होमबा मानोथो खाङो फिसाखौलाय मानो खाङो दा ओंखायनो बे मानसिफ्रा दिनै साफा दिनै बे एखे बादा होख'लायनो हायो बे इभिएम गोदोलायनाय थुनो थाखाय रेडि जानानै दंसै आरो दा जोंहा थाखा फैसा गैया एसे खस्थ' खालामनानै सोलिनांगोन बेल'
धैर्य हमदो 13था 12 दिनसै नङा होमबा जोङो 5 तारिखसो केम्पिं खालामनो मोनखागोन नालाय ओंखायनो जोङो बे 13 दिनखौ नांगौबा बोथिनैजों बोथिसेल' जादिनि जोङो नङा होमबा ओरैनोथ' मोनायाव बारा जानो नाङासो होनखायो खेबनिफ्रा खस्थ' मोनो उन्दुनाय समाव ना बेदर बारा जानो नाङा डाक्टारफोरनि परामर्श नङा होमबा मोनायाव बारा जानो नाङा उथिके जों बे अफिसाव जुदि दालि जलखौनो जाबाय थानानै नङा होमबा न'फ्राव बेयाव गैयाब्ला जोङो माबाखौनो जानानै जाहाथे जों सोलिनो हायो बेखौ जों खालामनांसिगोन नङा होमबा अबस्था नायनानै बेबस्था नङा नङा अबस्था नायनानै बेबस्था जों खालामलायनांसिगोन ओंखायनो जोङो बयबो एसे बे 13था दिनखौ दायथ' लालायनानै मावथिनि आरो जे दिनखालि भट जागोन बे भट कमिटिनि मानसिफ्रा जोंनि मानसिफ्रा दोरोदनानै थांनो नाङा बेरायलाबायनोबो नाङा मालायनि समस्थ' मा जादों मा जाया थांनो नाङा जाहाथे बेयाव रिगिं खालामनो हाया सोरबा जुदि माबा दिगदार खालामफैदोंबा होखार हरखाथारनांगौ बायरानि मानसि न' एलाव बेवहाय 200 मिटारनि गेजेराव थाजोबखानांगौ बायरानि मानसिया ओंखायनो बे जोंना ओरै गिदिंलाबायना दावरावसो खालामला हैयो गावबागाव बुटआव थानाय मोनसे गावबागाव डिउटि था नङा होमबा जोबजासे थानासिम दोनफै स्ट्रं रुमसिम थांफा जाहाथे लामायाव सोलाय सोल' जानो हाया बेखौ जों नायनांगोन आरो मालाय आरो बोरैबा जुदि बे EVMफ्रा एसे खेल ला जोंना जायफोर पलिं एजेन्ट जायो बे थुयै थुनानै 100था थुखांबा खालि फदम बिबारावल' थाङो नामा बेखौ नायबाय थानांगोन नङा होमबा दाख्लै सानजाहा जानाय बादि बेबादि आरो मालाय ओंखायनो दा मोनसे दाख्लै सासे जनेल अफिसारखौ लोगो मोना रायलायदों जों जोंनि लोगोमोन आरोखि मानसिया फलखौनो हरै दरं उदालगुरियाव मोनसे EVMखौ 1000था नायखादोंनो जाहाथे माने 1000था थुबाबो माने आं BPF ना जोंनाबो 500था बुबाय बे NDAनि पार्टियाबो 500था बुबाय आरोखि बिदि दा बे 100थानि उनाव ओरै थाङो नामा बिबारावल' थांबाय थायो नामा बा जोंना ओरै ट्रेक्टरावल' थाङो नामा बेखौ नायनांगौ आरो मालाय जायो बेबादिखौल' सार्टिफाइड EVM आरोखि BVPAT सार्टिफाइड होदों जाहैबाय माबाया रिटार्निं अफिसारा दा जोंनाबो बेबादिया सोलिगासिनो दं दा बेखौ जोंनि पलिं एजेन्टफ्रा एसे मोजाङै सिखायहरनांगोन आसल गलमाला सिङावसो जाबाय थायो नालाय जोंथ' बायरानि मानसि हाबनो मोना बा भट होखांबाथाय रावबो सिङाव हाबना खिन्थु जोंना पलिं एजेन्टफ्रा एखे बिराद गोरों स्मार्ट डिजिटेलि स्मार्ट जानांगौ आरोखि गोदोनि जुग नंला नालाय बे कम्पिउटार सेरनो रोंनाय मानाय बे डिजिटेल सिस्टेमखौ मिथिग्रा मानसिफोरखौसो पलिं एजेन्ट सायख' स्मार्ट मानसिफोरखौल' आरोखि दा ओंखायनो बेखौ खावलायबाय जोबथारनायाव बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिदों गोदान बोसोर 1431 साला जों BPFनि थाखाय मोजां जाथों 2024 जोंनि थाखाय मोजां जाथों आरो बे मोजाङानो मोजां बांलायाबो मोजां इंलिसाबो मोजाङैनो मोजां जालांबाय थानानै आरो 50 बोसोर जों BTCखौ खुंलांबाय थानानै बे गोमानाय पावारखौ जों लाबोफिननानै बे वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टखौ सिफाइट लाफिनजोबनांगोन नङाबा जाला पावार गैथायला दा चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होननाय लोगो बेखौ गभर्नमेन्ट होना बिनि अफिसारा दा प्रिन्सिपाल सेक्रेटारि नंला थारमाने बेहाय गभर्नमेन्ट गैला बेखौ बुजायदों इनडाइरेक्ट बेखौ लिटारेरि टार्म नङा बे एडमिनिस्ट्रेटिभ टार्म लिगेल टार्माव बेखौ बुजायो ओंखायनो दाख्लैनि बे गण'सान दासनि EM दाननायनि सहिया BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया होआखै बे सहिखौ बै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो सहि होदों थारमाने बे गभर्नमेन्ट गैया बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया पावार गैया दा लिरनो हागौ सिगांबाय दा चिफ एक्जिकिउटिभ अफिसार प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बिदि खालामखांबाय आरो दाख्लै रोंगोराया माबा पार्लामेन्टआव माबाखौ BRPखौ नाम सोलायलायबावनांगौनो बेना खालि नाम सोलायनाय आरो मालाय बिसिना दा नाम सोलायनानै जों उन्नति जायोना मा जायो जागोनसै नाम सोलायनानै आं सोलायनानै लांबा गाबोन खेबसेनो नामखौ मन्थ्रि लाबा मन्थ्रि जागोन नामा जायोसो नामखौ सोलायस्लाय जाथारला बिदिजों नामखौनो खेबसेनो मन्थ्रि लाखानोसां नङा होमबा नामखौनो MLA लाखानोसां होनबा जानोसै MLA सारनाव थांसै होननाय नङा होमबा प्रहलाद सारखौ लोगो हमला खेबसेनो आं MLA जाखाबाय नालाय MLA सारनाव थांसै आरोखि बे जानोसै बे आदार अबिरामा दा गोदान नाम लायोबा मा नाम लानो जेन'बा हाकिम उकिल नङा होमबा बेबायदि उकिल सारनाव थांनो होनसै आरोखि बेबायदि बे नाम सोलायनायजों जेबो जाया नाम सोलायनानै जाथिया जोबलांदों मालाबा बर' जाथिनि नामखौबो फोजोबलांगोन दा ओंखायनो जोबथारनायाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ सिबिनायखौ जासिनानै सबके जहार जासि सबके धन्यबाद जासि একেলগে যাতে আমি 13টা দিন যাতে কষ্ট করি কাম কৰিব পাৰে অলপ ধৈৰ্য ধৰি অৱস্থা নাই ব্যৱস্থা যাতে এটা দিনত দুসাঁজ ভাত খাওঁ আমি যাতে এসাঁজ ভাত খাই হ'লেও থালি ঝোল না বাথন দিয়েও খালেও
যাতে আমি কেম্পেইন কৰিব পাৰোঁ ইয়াৰ কাৰণে সকলোকে ধৈৰ্য সহকাৰে কাম কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰি মোৰ দুআষাৰ বক্তব্য ইমানতে সামৰিছোঁ ধন্যবাদ জয় হিপিয়ানি জয় হিপিয়ানি জয় হাগ্ৰামা মহিলা জয় কাম্পা বৰ্গীয়ানী জয়